31थि सानजा गहपुर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बानजाय आफादनि लेङाइ आफादगिरि जानानै बेयाव फंनैसो जोंनि हाबाफारिनि सायाव बुंफोरनो सानदों। जोङो बे सानजा गहपुर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि 31थि बे बोसोरसालिया जथुम्माखौ जोंनि बाथौ आन्सलिकनि थांखि बायदियै 7था गामिजों नैबे मेलखौ खुंफुंनो लादों। बेवहाय जोङो साननैनि हाबाफारि लादों, 11 आरो 12 फेब्रुवारि। दा फुंनि हाबाफारिखिनियाव जोङो जों गाहाय दरखं बेखेवखांबाय, लोगोसे नब्लांखौ बेखेवबाय आरो दौरि बादा, सिबिसालि आरो मावसोम बादा आरो थान्दै मेलनि बादाखौबो जों बेखेवखांजोब्बाय इतिमধ্যे। दा जोङो दसे उनाव 11:15 बाजियाव जोंहा दौरि सावरायमेल दं। बेनिफ्राय 2 बाजिनिफ्राय जोंहा आर'ज बादायनाय हाबाफारि दं। बेखौ जोंहा दैदेनगोन खायलास सरगियारि बिथांखौ जों दैदेननाय हाबाफारि खादों। दा जोङो जोंनि हाबाफारियाव जोङो बेयाव 7थाल' गामि दङ। बे 7था गामिया जाबाय बिष्णुपुर, रामपुर, जयपुर, चेतनागुरि, ओरैजोंहाय दै बारनानै सेसाबालि, रतनपुर आरो डिमापुर। बे 7था गामिजों जोङो बानजाय आफाद दाजानानै आरो बे 7था गामिखिनियावनो जोङो अनसुंथाइखौ बुथुमनानै बे दिनै साननैनि हाबाफारिखौ जों मावदों। बेवहाय जोङो जोंनि बानजाय आफादनि सिङाव थानाय बे 7था गामिनिखौबो जोङो बाख्नायनांगोन। बे 7था गामियाव जों जेरैबायदि टारगेट होदों, बिथांमोना बे टारगेटखौ होफैनानै जोंनि बे हाबाफारि मावनायाव हेफाजाब होदों। गाबोननि हाबाफारियाव मा मा हाबाफारि लानाय जादों आरो गाहाय आलासि हिसाबै सोरनिफ्राय? गाबोननि हाबाफारियाव जाहैबाय जों फुंनिफ्राय हाबाफारि दं। जों गिबियावनो जोंहा सिबिसालियाव आर'ज दंग्रोयो गिबियाव। बेनिफ्राय नैथि हाबाफारि हिसाबै जों फिरफिला बिरहोगोन। थामथि हाबाफारि हिसाबै गोथैसि बावगोन। बेनिफ्राय जोंहा 11:15 बाजियाव जोङो जामुं जानाय हाबाफारि दङ। बेनिफ्राय 11:15 बाजिनि उनावनो 12 बाजिनिफ्राय जोङो गेवलां मेलखौ लागोन। बे गेवलां मेलाव जोंहा जोंनिनो दुलाराय बाथौ गौथुमनिनो गाहाय नेहाथारि मानगोनां जोंहा गणेश दैमारि सार फैगोन। लोगोसे मिन्थिनाय बायदि माखासे गावजों लोगोसे लेङाइ आफादगिरिबो फैगोन होननानै जोंनिसिम मेसेज हरदों। आरो सेन्ट्रेलनिफ्राय बिथांमोना जोंनिसिम फैनानै बेवहाय जोंनि बे खना खनला थानाय जोंनि जि थांखि लानानै जों खुंफुंदों बेखौ जोंहा बेयाव माखासे जोंनिनो बर' समाजनि माखासे जोंनि धोरोमनिफ्राय नागारनानै गोबां गोग्लैसोनानै दङ, जाहाथे बेफोरखौ जोङो बोखांनो हायो नामा, बे सिस्टेमखौ लानानै जों बेहाय खनायाव जों बे मेलखौ खुंफैनाय जादों। जे फेब्रुवारि 11, 12 थारिखआव जोङो खुंगा 31थि दुलाराय बाथौ गौथुमनि सावरायमा मेल लादों। दा बेयाव जोंबो माइनाव हिसाबै जोंबो मोजाङैनो खौसेयैनो हेफाजाब होनो लादों। दा गासैबो हाबाफारिखौनो जोङो मोजाङै मावलांजोबनो हागोन होननानै जोङो आसा खालामदों। जोंनि बे मेलाव गासैखौबो बर' हारिफोरखौ जोंनि बे मेलाव बाथौ धोरोमनि मेलाव गासैखौबो नुजाफैनानै खौसेयै जोंनि मेलखौ हेफाजाब होनो थाखाय आङो गुरैयै खावलायहरनाय जाबाय।